खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै चिराङाव पुलिसआ हाथियारजों लोगोसे गोथां गुलि बोखांदों बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ बुंदों 10 बोसोरनि उनावब्लाबो खासिक'ट्रा ओनसोलनि फरायसाफोरा सिन' बसुमतारी मेम'रियेल स्पेस लेबरेटरिनिफ्राय साइन्टिस्ट जागोन आलु आरो पियाजनि बेसेन बांनायखौ लानानै मन्त्रि रन्जित दासआ मोनसे गेदेर खौरां फोसावदों बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ चिरां खासिक'ट्रा हायार सेकेन्डारियाव सिन' बसुमतारी मेम'रियेल स्पेस लेबरेटरि बेखेवदों रुंसारि गालागाथा मुसाहारिनि गोथार सारादु खुंफुंनायजों लोब्बा लाखिना रुंसारि बिथांनि गोसोखांथियाव सुंद' जिउ खौरां बिजाब बेखेवनाय हाबाफारि लादों जाला दख'रा एबसुआ 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय खुंफुंदों बाक्सा दुमुनियाव मोनसे दुंहाव थासारि पुलिसनि बुनायाव सासे सुबुंनि जिउ खहा बिटिआर नोगोरारि जौगाखां बिफाननि मावख'नि नब्लाङाव एम विल्सन हासदाया डिसप्ले बेखेवदों दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन